खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबावबाय लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो फुङावनो सिखारनानै जेब्ला फुंनि जानो थाखाय ओंखाम एबा जायखिजाया जाग्रा मुवा खालामो अब्ला बे भिडिअखौ नायनाया गोनांथार मानोना नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थि मोनगोन माबायदि नखराव आइ बिमा लक्ष्मीया अरायबो थाबाय थायो आरो बै नखरा माब्लाबाबो निखावरि जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया हिन्दु शास्त्रआव आइजो माहारिखौ लक्ष्मीजों रुजुनाय जायो जाय नखरनि आइजोआ अरायबो खुसि थायो बैबायदि नखराव बिमा लक्ष्मीया अरायबो जायगा लाना थायो फै लोगोफोर दानिया जों बेनि सोमोन्दै दोंसे सल'नि गेजेरजों मिन्थिलांदोनि लोगोफोर बेयो प्राचीन मुगानि बाथ्रा सानसेखालि नारद मुनिया अख्रां साजों बेरायग्लांदोंमोन अब्ला बियो सासे गोरिब सुबुंखौ जनानै गाबबाय थानाय नुनायसै बै सुबुङा गावनि फसलखौ नायनानै हसिख्राव गाबगासिनोमोन अब्ला नारद मुनिया बै सुबुंनि खाथियाव थांनानै बेनि सिगाङाव नुजाथिनायसै आरो बुंनायसै हे फिसा नों मानो गाबगासिनो अब्ला बै गोरिब सुबुङा नारद मुनिखौ नुनानै खुलुमना गावनि जाथायफोरखौ फोरमायनायसै अब्ला नारद मुनिया बेनि दुखुथिया जाथायखौ खोनानानै गोसोआव सानखांनायसै जे बे सुबुंनि थाखाय आं माबा मोनसे राहा नागिरनांगोन आं बिनि फिननायखौ आइ बिमा लक्ष्मीयाव थांनानै सोंहैनांगोन मा जाहोननि थाखाय बिमा लक्ष्मीया बिनि नखरखौ नागारना थांखो जायनि थाखाय बे सुबुङा निखावरि जेंनाजों भुगिनांदों बेबायदि सानना बै सुबुंखौ नारद मुनिया बुङो हे फिसा आं नोंनि बे जेंनानि फिननायखौ लानानै नोंथांनि खाथियाव दसे समनि उनाव फैफिनगोन बेबायदि बुंना नारद मुनिया बे जायगानिफ्राय थाङो बेनि उनाव नारद मुनिया बिमा लक्ष्मीनि सेराव नुजाथिहैयो अब्ला बिमा लक्ष्मीया नारद मुनिखौ नुनानै सोङो हे मुनिबर बुं दिनै मा खौरां लानानै बेसिम फैनाय जाखो अब्ला नारद मुनिया बुङो हे आइ बिमा आं नोंनि खाथियाव मोनसे सोंनायनि फिननाय नागिरनासो फैदों आं जेब्ला आकाश मार्गजों बेरायग्लांदोंमोन अब्ला सासे सुबुंखौ गाबबाय थानाय नुहुरना बेनि खाथियाव थांदोंमोन अब्ला बै सुबुङा आंनो फोरमायदोंमोन दि हे प्रभु थांनाय दानाव आंनि बिसिया थैयो आंहा सासे फिसा हिन्जाव दं बेनो आंनो सङै खावै जाहोयो नाथाय आंनि बिसिनि थैनानै थांनायनि उनाव आं सानसेनि उनाव सानसे गोरिब जालांसिनगासिनो आं जेबोखौनो हमदांनो हायासै मानि थाखाय बेबायदि जादों आंनि हिन्जावा थैनानै थांनायनि उनाव बिमा लक्ष्मीया आंनि नखरखौ गारना थांबाय नै दिनै आंनि माखासे खेथिखौबो जिब जुनारफ्रा जासै जाना नस्थ' खालामलांजोब्बाय दा आंहा थांना थानायनि साहारायानो गोमानो हमबाय बेबायदि बुंना नारद मुनिया बिमा लक्ष्मीखौ बुंबावो हे आइ बिमा जेब्ला बै सुबुङा आंनि सिगाङाव बै बाथ्राखौ फोरमायो अब्ला आं थाथेरनो हायाखै आरो आं बेनि फिननाय नागिरनानै नोंनि खाथिसिम फैदों नों बै सुबुंनि न'खौ मा जाहोननि थाखाय गारना फैखो बै सुबुङा मा पाप मावदोंमोन जायनि थाखाय नों बेनि न'खौ एंगारबोदों अब्ला बिमा लक्ष्मीया फिननाय होयो हे नारद मुनि नों जा सोंथिखौ आंनाव सोंदों बे सोंथिनि फिननाया कलि जुगनि गासै आइजोफोरनि थाखाय जोबोर गोनांथार जायखौ बयबो मिथिना लानाया मोजां आं दिनै नोंनो फोरमायगोन माबायदि आइजोनि नखराव आं थायो आरो माबायदि खामानि मावग्रा आइजोनि नखरखौ आं एंगारो हे मुनिबर आं नोंनो बेनि सोमोन्दै रोखा रोखायै फोरमायगोन जायनि थाखाय बे गोरिबनि सायाव गोरिबसिन जालांगासिनो आं नोंनो दोंसे सल'नि गेजेरजों बेनि सोमोन्दै फोरमायलांगोन आरो जाय आइजोफोरा बे सल'खौ गोसो होना खोनासंलांगोन आं बैसोरनि नखराव अरायबो थागोन अब्ला नारद मुनिया बुङो हे आइ बिमा आं बै सुबुंनो बोसोन होबोदों दि आं बेनि सोंनायनि फिननायखौ थाबैनो लानानै नोंनो फोरमायफैगोन होनना अब्ला बिमा लक्ष्मीया बुङो खोनासं मुनिबर दरसे जायगायाव श्याम मुंनि सासे सुबुं दंमोन बै सुबुङा जोबोर अलसियामोन बियो जेब्लायबो उन्दु थायोमोन सानानो जा मोनायानो जा बियो बिसनानिफ्राय सिखारनो बायोमोन अदेबानि बियो गावनि उन्दुनाय बिसनानि सि जोमखौबो बोस्रांनो बायोमोन बेबायदिनो बियो अराय सम उन्दु थायोमोन बेबायदिनो सानसेखालि श्यामनि बिसि करुणाया श्यामखौ बुङो नों बेबायदि मानो उन्दुबाय थायो मानो मोनसेबो खामानि मावा नों बाहेराव खामानि मावनो बायोथ' बायो न'नि खामानिखौथ' जनानैबाबो मावनो हायो बिसिनि बेबायदि बुंनायाव अब्ला श्यामा साननो हमो माबायदि खामानि दं जायखौ आं न'आवनो जना मावनो हागोन अब्ला करुणाया बुंनाय बायदि आं न'आवनो थाना खामानि मावनांगोन बेबायदिनो श्यामा थांखि लानायसै जे बियो 1000 थाम्फै बुथारनो थिग बेबायदिनो सानबाय थानाय समावनो श्यामनि बिसि करुणाया मैगं हानो थाखाय जेंगाय सिखाखौ लाना हौवानि खाथियाव होफैयो आरो गावहा हाथाय खरस खालामनो थाङो नाथाय
सियामा बे खामानिखौ मावालासे न'आव बिरनाय थाम्फैफोरखौ बुथारनो हमो। बेबायदिनो बियो बिसिया हाथाय खालामना फैजासिम थाम्फै बुथारबाय थायो। जेब्ला बिसिया न'आव सौफैना हौवाखौ थाम्फै बुथारबाय थानाय नुयो अब्ला फिसायखौ बुङो, नों मा खालामदों? आंथ' नोंखौ मैगं हाना दोननो थिनलांदोंमोन, नाथाय नों मा थाम्फै बुथारलाबाय थाखो? बिसिया बेबायदि बुंसेयावबो बियो जोबोर गोसो होना थाम्फैफोरखौ मासेनि उनाव मासे बुथारबाय थायो। बियो थाम्फैखौ बुथारै बुथारै बिसिनि गन्थं मोखां नांलायजासे थाम्फैफोरखौ नागिर नागिर बुथारो। अलसिया सियामा थाम्फै बुथारनो थाखायनो न'नि माबा माबि मुवाखौबो सिफायलाबायो। बेबादिनो बियो 30 साननि गेजेराव 1000 थाम्फैफोरखौ बुथारजोबो। बै दिनखालि अलसिया सियामा जोबोर खुसि आरो आखायाव गंसे गिदिर थखन लानानै गामिनि लामा लामा दुगामारा दिन्थिनानै बेरायथिं बेरायथिं हरसिख्राव हरसिख्राव बुंथिंलाबायनायसै जे आं 1000 बुथारनो हाबाय। बेनि बेब्दि बुंथिंलाबायनायाव गामिनि सुबुंफोरा गिखांजोबनायसै आरो आसरित जाना बेनि बाहादुरिखौ नुना आखाइ खबनायसै। गामिनि सुबुंफोरा सानदों जे गामि खाथिनि हाग्रायाव थानाय 1000 उदखारिफोरखौ सियाम अलसियाया बुथारनानै फैबाय होनना। बेबायदिनो गासै नोगोराव गोसारजोबनायसै जे बेयो सासे बाहादुर जुद्ध नांग्रा होनना। बेबायदिनो बेनि मुंखौ हाजार मारि दोननायसै। बे अलसिया सियामा जाय लामाजों थाङो अब्लानो मानसिफोरा बेखौ नायनो होंगो दोंगो जायोमोन। बेबायदिनो हाजार मारिया मुंदांखा जायो। नाथाय बै समाव बै रायजोआव सानसेखालि गुबुन रायजोनि राजाया दावहा नांनो थाखाय प्रस्ताब हरदोंमोन। नाथाय बै समाव हाजारमारिनि रायजोआव दावहा नांग्रा सेनापति गैयामोन। अब्ला बे राजाया गावनि सान्थ्रिफोरखौ सेनापति नागिरनो थाखाय आदेश होनायसै। अब्ला बै समाव हाजारमारिनि मुङा गासै रायजोआव गोसारजोब्बायमोन। थिग बे समावनो हाजारमारिखौ सासे बाहादुर दावहा नांगिरि होनना राजानि सान्थ्रिफोरा बेखौ मिन्थिनो मोननायसै आरो हाजारमारिखौ नागिरहैनायसै। हाजारमारिया थामहिनबा सियामा बे खोथाखौ खोनाना थाखुमानो नाजायो, नाथाय सान्थ्रिफोरा बेखौ नागिरनानै दिहुनो आरो राजानि खाथिसिम खानानै लाङो। जेब्ला राजाया मदद जांगिला हाजारमारिखौ नुयो अब्ला गोसोआव खुसि मोनखांनायसै आरो बुंनायसै, हाजारमारि, नोंनि बाहादुरनि सोमोन्दै आं गोबां खोनानो मोन्दों। बेखायनो जोंनि रायजोआव नों बायदि बाहादुर सेनापतिनि गोनांथि जानायनि थाखाय नोंखौ बेयाव लाबोनाय जादों। नों जोंनि रायजोआव जानो गोनां दावहायाव सेनापतिनि बिबानखौ लानांगोन। अब्ला हाजारमारिया खमफिनायजों राजि जानायसै आरो बेयो बेनि उनाव न' फारसे थांनायसै आरो गासै बाथ्राखौ बिसिनो फोरमायहैनायसै। अब्ला बिसिया फिसायनि खुगानिफ्राय बे रावखौ खोनानानै जोबोर खुसि जानायसै आरो फिसायनि अलसिया आखु आरो गिखु आखुखौ मिन्थिखानायनि थाखाय बेयो दावहानि समाव गरायनिफ्राय ओंखारनानै खारनो हायै बायदि गरायाव खाथाबना दोननायसै। अब्ला हाजारमारिया राहा गोथे जानानै दावहाथिलियाव थांनायसै। हाजारमारिखौ जोबोर गोहोगोरा दावहा नांग्रा साननानै बिखौ गरायाव दिरुंजों खाथाबलायनाय नुना सान्थ्रिफोरा जोबोर खुसि जानायसै आरो सान्थ्रिफ्रा सुथुरफोरजों गोबां दावहा नांनो हमनायसै। नाथाय हाजारमारिया गरायजों जाबजों दावहा थिलिनिफ्राय खारखोमानानै हाग्रायाव हाबसोनानै थानायसै। नाथाय हाजारमारिनि सान्थ्रिफ्रा दावहा नांनायनि गेजेरजों दावहायाव बिजय जानायसै। अब्ला हाजारमारिया दावहा जोबखांनायनि उनाव लासैहाय सान्थ्रिफोरजों ज' थाफैफिनफ्लानायसै। राजाया दावहायाव देरहानायखौ नुना जोबोर खुसि जानायसै आरो हाजारमारिनो 1000 सनानि मुद्राखौ पुरस्कार होना अरायनि थाखाय सेनापति बिबानखौ एंगारना होनायसै आरो हाजारमारिखौ बुंनायसै जे हे आंनि बाहादुर सेनापति, नों माबोरै एसेबां गोरलै दावहा नांनो हाखो? अब्ला हाजारमारिया बुङो, हे राजन, बेयाव गोथौ रहस्य हाबनानै दं। नों जुदि बेखौ मिथिनो लुबैयो अब्ला नों राजमहलनिफ्राय आंनि न'सिम फैनांगोन। अब्लासो आं नोंनो बे रहस्यखौ फोरमायनो हागोन। अब्ला राजाया हाजारमारिनि न'आव थांनो थाखाय राजि जानायसै। बेनि उनाव राजा आरो हाजारमारिया हाजारमारिनि न'सिम थांनायसै। अब्ला बै समाव हाजारमारिनि बिसिया गावनि फिसायखौ बेसेबा गोबावनिफ्राय नेगासिनो दंमोन। जेब्ला हाजारमारिनि हिन्जावा हाजारमारिखौ फुङावनो राजाजों लोगोसे नुयो अब्ला जोबोर खुसि जायो आरो फुङावनो राजानि थाखाय गोथाव गोथाव जाग्रा लोंग्रा संनानै होयो आरो जोबोर सनमान खालामो। राजाया हाजारमारिनि बिसिनि गुनखौ नुना जोबोर खुसि जायो। अब्ला थिग बे समावनो हाजारमारिया गावनि सैथोथिखौ राजानि सिगाङाव फोरमायथियो। आंनि देरहानायनि गुबै जाहोनानो जादों आंनि बिसि। अब्ला राजाया बुंनायसै, हे हाजारमारि, नों मा बुंनो सान्दों? अब्ला हाजारमारिया फिननायसै,
हे राजन, जों गासैबो मिन्थिखायो जे जाय नखरनि आइजोआ फुङाव सिखारनानै गावनि मावनो गोनां खामानिखौ मावस्रांना फुङावनो ओंखाम ओंख्रि संना फिसाय एबा गथ' गथायनो जाहोस्राङो बेबायदि नखरखौ लक्ष्मीया माब्लाबाबो गारनानै थाङा आरो बेबायदि नखराव अरायबो लक्ष्मीया थाबाय थायो। हे राजन, जेब्ला नखरनि आइजोआ फुङावनो सङै खावै जाहोगोन अब्ला गथ' गथायाबो स्कुलाव थाङोब्ला खालि उदैजों थांनो गोनां जानाय नङा आरो बेनि फिसायाबो बहाबा खामानि मावहैब्ला मोजाङै खामानियाव मुखुब जाहैनो हागोन। बेबायदि होनना हाजार मारिया राजानि सिगाङाव गावनि जिउनि गासै बाथ्राखौ फोरमायथिलाङो। राजायाबो जोबोर गोजोननाय मोनखांनायसै आरो हाजार मारिनि बिसिनो गोबां सनमान बावनायसै। लोगोफोर, बेबायदिनो बिमा लक्ष्मीया नारद मुनिखौ बुंनायसै, हे मुनिबर, नों बुजिबाय दा? जाय नखराव आइजोआ गोसो गोथारै जेबो मैला गैयाजासे नखरखौ सान्थि लाखियो बेबायदि न'आव आं जेब्लाबो थायो। हे मुनिबर, बै आबादारिनि बिसिया थांना थानाय समाव फुङावनो सिखारना गावनि खामानिफोरखौ मावस्राङोमोन आरो फुङावनो संनाय खावनाय रेडि खालामोमोन। नाथाय दा आबादारिनि फिसाजोआ फुंनि 10 रिंगायावसो सिखारो आरो बेयो सान जानानैसो ओंखाम ओंख्रि सङो। जायनि थाखाय बिनि बिफाया उखै हाबनानै थानोबो गोनां जायो। बेखायनो आं बै नखरखौ गारनानै फैनाय जादों। जाय नखरनि आइजोआ गियान आखल गैयै बायदि आखल दिन्थियो आं बैबायदि नखरनिफ्राय जेब्लायबो जायखारगोन। अब्ला नारद मुनिया बिमा लक्ष्मीनिफ्राय फिननाय मोनना जोबोर गोजोननायसै आरो बै गाबख्रावना गाबनाय आबादारिनि खाथियाव फैनानै बिमा लक्ष्मी बुंनाय बाथ्राखौ खिन्थाफैनायसै। बे बाथ्राखौ मिन्थिना आबादारिया गावनि फिसाजोनो गासै बाथ्राखौ फोरमायथियो आरो बै समनिफ्रायनो आबादारिनि फिसाजोआ फुङावनो सिखारना गासै हाबा हुखाफोरखौ मावस्राङो। अब्लासो आबादारिनि गासै फसलफोरा लासै लासै हारसिंनो मोजां जालाङो। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोननो हाबाय। जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिसोरनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।